हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसे बरायबाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जागोन 5 सेप्टेम्बर टिचार डेनि। ओमफ्राय आं दा थांनो ओंखारदों बिनानावनि हस्टेलाव। बिनानावा 5 सेप्टेम्बराव मोसानो, स' बिनिखायनो दख'ना हैनो थांनो नागिरदों। ओमफ्राय आं दा फंबायजों थांगासिनो। फंबायाबो टिचार डे फालिगोन आरो गावसोरनि स्कुलाव। फंबाया कलेजाव थालांगोन, ओमफ्राय आं आरो बिनानावनि हस्टेलाव थांगोन आरो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय, लोगोसेनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। स' फाइनेलि गाइस बिनानावनि हस्टेल मोनफैबाय। ओमफ्राय स्कुलबो खा बेवहायनो UN एकाडेमि बड' मिडियाम बर'मायाव दङ बियो। स' दायो बिनानावखौ देलायखांहोनानै दख'ना सखना गानहोखांनानै नैबे हलाव लाना फैबाय। ओमफ्राय बे हलावहाय दा मोसानाय जागासिनो, मिटिंबो सोलिगासिनो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिथांनि मुंखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिनांगोन, मिथिबायना? बिथाङा सोर? दिनैनि दिनखौ 5 सेप्टेम्बरखौ मानो फालिनाय जायो बे खोथाखौ जोङो खर'आव, गोसोआव, मेलेमाव एकदम सोनानै लाबाय थानांगोन। आप टु टेल माने जोंनि जोबथि समहालागै, मिथिबायना? बेखौ जोङो गोसोआव लाखिबाय थानो हानांगोन। स' आं माखासे बुंनो सानाखै नोंसोरा। ओमफ्राय दायो नै जोंहानि बिनानावा मोसासिगोन। स' मोसानायखौ आं नोंसोरनो एसे क्लिप देखायनो हागोन, बारा गोलाव होआ आङो। down
बिराद गोबाव स्कुलावनो थाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आं नै दा थांनो ओंखारबाय बिनानावनो जि नांगौ बुस्थु बायना होबाय आरो थांनोसै आरो दा न'आव बिराद मेंबाय So guys, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच